खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 15 भाद्र एबा 1 सेप्तेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै हा एबा जायखिजाया सम्पथियाव रां थिसननाया नोंथांनि थाखाय गिथावना जानो हागौ। बेबादि थिरांथाफोरखौ जेसेबां हायो एसेबां लानायनिफ्राय गोजानाव था। दिनै नोंथांनि आखायाव गोबां लांदां सम थागोन, नाथाय नोंथाङा लुबैनाय बायदि बाहायनो हानाय नङा। वृषभ राशि। नखरनि सोद्रोमाफोर एबा बिसि-फिसायआ माखासे जेंनानि जाहोन जागोन। फालांगिरिफोरा दिनै गावसोरनि थाबथानाय सानथांखिफोरखौ फोथांफिननो साननांगौ। मिथुन राशि। रांखान्थियाव जौगानाया रोखा। नोंथांनि गोसो बोनो हानाय आरो सुबुंथिया नोंथांखौ माखासे गोदान लोगोफोर बानायनायाव मदद होगोन। रमान्टिक गोसोखांथिफोरा नोंथांनि सानखौ आवग्रिगोन। कर्कट राशि। दिनै सासे खाथि लोगोनि हेफाजाबजों माखासे फालांगिरिफोरा राङारि मुलाम्फा मोननो हागौ। दिनै न'आव नोंथांनि जुलिनि बादै सावरायनो हागौ, जायखौ नोंथाङा मोजां मोना। सिंह राशि। दिनै नोंथाङा मोनसे मोजां सावस्रि लाखिनो हागौ, जाय नोंथांखौ जाफुंसारहोगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि रांखौ रावजोंबो बोसोन लायालासे रां थिसननो नाङा। दिनै नोंथाङा नोंथांनि मोजां मोनग्राजों सम हगारनो हागोन आरो गावनि मोनदांथिफोरखौ बिथांनि सिगाङाव फोरमायनो हागोन। कन्या राशि। हाबा जानाय बिसि-फिसायफोरा दिनै गावसोरनि गथ'फोरनि सोलोंथायाव गोबां रां बाहायनांनो हागौ। नोंथांनि नखरजों समाजारि हाबा मावनाया बयखौबो गोजोन आरो गोजोन थासारियाव लाखिगोन। तुला राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंनाय नुनो हागौ, मानोना बियो नोंथांनि मिजिं थिनाय बादि थायो। नोंथांनि रमान्टिक सोमोन्दोआ दिनै खहा जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै गावनि लोगोफोरजों बांद्राय मुखुब जानो हागौ, जाय नोंथांखौ दुखु होनो हागौ। वृश्चिक राशि। गुबै सम्पथिनि रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथाङा सानस्लाबै फुंखाफोरनिफ्राय गोनांथार हांख्रायनाय मोनगोन। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनै नोंथांखौ खुसि खालामनो नाजागोन। दिनै नोंथांनि फोथायथिनि थाखोआ गाहाय जानो हागौ। धनु राशि। सहायनायनि आंखाल जानो हागौ। आयआ बांगोन। नोंथाङा सासे लोगोनिफ्रायबो मदद मोनगोन। नखरारि जेंनाफोरा जेंना सोमजिहोनो हागौ। गोसोआरि नारसिनथाय थागोन। गावनि सावस्रिनि बागै सांग्रां जा। मकर राशि। नोंथाङा फोथायथिजों बुंफबनाय जागोन, नाथाय गोसोआव नेगेटिभनिफ्राय गोजानाव था। मोनसे धोरोमारि थावनियाव दावबायनायनि बिथांखि लानो हायो। गावखौ सामलाय। कुम्भ राशि। माखासे हेंथाजों मोगा-मोगि जानो हागौ। जुदि नोंथाङा दाहार लानो नागिरदोंमोन आरो बे खामानियाव गोबाव समनिफ्रायनो नांथाबना दंमोन, अब्ला दिनै नोंथांनि खाफाल गोनां सान। दिनै नोंथाङा हमदांनो हागोन दि नोंथांनि जुलिनि सायाव लानाय गासैबो समायखिराफोरा सैथोमोन। मीन राशि। रांखान्थियारि गाज्रि थासारिनि थाखाय माखासे गोनांथार खामानिफोरा थाथ'गोन। नोंथांनि जिउ लोगोरिनि आखुआ दिनै नोंथांनि जिउ राहायारि सोमोन्दोखौ गाज्रि खालामनो हागौ। थेंक इउ भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। अन्नानै भिडिअखौ नायनायजों लोगोसे लाइक, साबस्क्राइब एन्ड शेयार खालामनानै हो।